गोसो थोनाय थारै बियो सैथोखौ सिनाय रोंमारा नामा? नङा, गोसो थोनाया सैथोखौ सिनायो, नाथाय नंखाय फोथाय खेबस'नि गोसो थोलायनायासो सैथोखौ सिनाय रोङा, मान होनो रोङा। फोथाय खेबस'नि अननाय होनाया नागिरो खालि गावनिल' गोजोननाय, गावनिल' रंजानाय आरो गावनिल' देरहानाय, जेराव फारफ्रोमथिंबो गावनिल' आदा मा खालामदों? दं र' जिरायना, एसे बार जादों। आदाखौलाय माथो मोखां सोम सोम नुथारदों? खायसे फोथाय खेबस' बाथ्राफोरा आंनि गोसोआव उल्थांलाय फाल्थांलाय जागासिनो दं। मा जादों थाला थाला बुंना, जेनेबा हेफाजाबफोरा होनो हायो खोमा। हेफाजाब? नों आरो आंखौ हेफाजाब होनो हानाय गोहो गैला फंबाय। आरे मा जादों बुंना। खोनासं बिदिब्ला, जोंमाया जानानै नों आंनि जिउआव फैदोंमोन। बारसे बिबार जानानै नों आंनि जिउआव फैदोंमोन। दिनैबो नों सोगाबायो, दिनैबो बारसे बिबार जानानै नों आंनि जिउआव फैदोंमोन। बुजियासै नों आंनि अननाय, मोनथियासै नों आंनि बावनाय।
बारसे बिबार जानानै नों आंनि जिउआव फैदोंमोन। आदा, आं नोंनि जाथायखौ खोनानानै जोबोद दुखु मोनबाय। जिखि जाया आदा, बावदो बेफोरखौ। नोंनि गोसोथोनाया जुदि गुबुनजों थांनानै गोजोननाय दंब्ला बेखौ थांनोनो हो आदा। बिल' गोजोनै थाथोंसै फंबाय, बिनि गोजोनानो आंनिबो गोजोन। नाथाय बिखौ आं थार गोसोजों मोजां मोनोमोन, बेयो रोखा। है आदा, बेफोरखौ बाद दोनदोलै। थौ बरमाखि फाखासे बेरायहैनि। आंहाबो हारसिं जाथारदों। आफाया फैसा बहननो हरदोंलै, एटिएमआव थांनि। थौ होमबालाय।